गासैबो टेट आनजाद होनो ओंखारनाय केन्डिडेटफोरनि थाखाय आं मोनसे गुड निउस लाबोदों स' आङो सम सम मक टेस्ट लागोन आरो दिनै आं नोंथांमोननो गिबि मक टेस्टखौ लाबोदों स' नोंथांमोना नैबे भिडिअ डिसक्रिप्शन बक्सआव मोनसे लिंक मोनगोन अनलाइन मक टेस्टनि स' बे लिंकआव थुनानै नोंथांमोना गाव गावखौनो टेस्ट नायनो हागोन स' दिनैनि मक टेस्टआ CDP-नि फार्स्ट लेसन डेभेलपमेन्ट अफ चाइल्ड stages of child development factors influencing child development बै लेसनफोरनि सायावल' जागोन गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव मक टेस्ट नङा बियो गिबि लेसननि CDP-नि मक टेस्ट स' जेसे हायो नैबे मक टेस्ट लिंकखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो हेल्प मोनो आरो आं बेबायदि मक टेस्ट सम सम लाबोबाय थागोन आरो मक टेस्टनि रिजाल्टखौ नोंथांमोननि इमेलाव मोनगोन नोंथांमोना मक टेस्टखौ होखांनानै नोंथांनि इमेल नोंथांनि मुं नोंथांनि जायगा बेखौ फिलआप खालामनानै नेक्स्ट आउट टु होमबानो कुइसन पेपार ओंखारगोन 15टा कुइसन मोनगोन 15टा कुइसननि एन्सारखौ सेलेक्ट खालामनानै साबमिट खालामनानै हो लोगो लोगो नोंथांमोना नोंथांमोननि इमेलाव नोंथांमोननि रिजाल्टखौ मोनगोन नोंथांनि एन्सार होनाया बेसेबां जाखो स' बेखौ नोंथांमोना जेसे हायो लोगोफोरनो शेयार खालाम आरो बहुत खस्थ' खालामनानै आङो बे मक टेस्टखौ अनलाइन मक टेस्टखौ प्रिपेयार खालामदों स' नोंथांमोना लाइक हो बा डिसलाइक हो बेजों खोथा गैया किन्तु एटलिस्ट आं मोनसेल' बाथ्रा लुगैयो बेयो जाबाय आंनि चेनेलखौ नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरखौ साबस्क्राइब खालामनो हो लाइक डिसलाइकआ नोंथांनि गोसो एटलिस्ट साबस्क्राइबखौ आं लुबैयो थ' बेनिखायनो जेसे हायो लोगोफोरनो नैबे भिडिअखौ शेयार खालाम आरो नैबे भिडिअनि डिसक्रिप्शनाव थानाय मक टेस्ट अनलाइन मक टेस्टनि लिंकखौ जेसे हायो लोगोफोरनो शेयार खालाम बेयो नोंथांनि CDP-नि आइडियाखौ माने स्किलखौ एन्सार खालामनायनि स्किलखौ बांहोगोन आरो गुबुन गुबुन साबजेक्टनि सायाव बेबायदिनो अनलाइन मक टेस्ट आं लाबोगोन बेनिखायनो LK प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो जेसे हायो लोगोफोरनो शेयार खालाम टेट एग्जाम जानाय समसिम अन्तत आं चेनेलनि भिडिअफोरखौथ' नायबांखाया अन्तत बे गोनांनि समाव एटलिस्ट टेट एग्जाम जानाय समसिम जेसे हायो केन्डिडेट नोंथाङा नङाब्लाबो सोरबा केन्डिडेटफोरनो बे भिडिअखौ शेयार खालाम आरो भिडिअनि डिसक्रिप्शनाव थानाय माने अनलाइन मक टेस्टनि लिंकखौ जेसे हायो शेयार खालाम स' बेखिनियानोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट